आच्छा नोंथांमोननि बे हान्था मेलाया माबायदि जेंना गोग्लैना दं? जोंनि जेंनायाथ' इयाव जोंना रामसासारि प्राइमारि गोलैयो आरो नै हावरागुरि जोंना सिट हावरागुरि सिटआव माने जिबायसा अबस्था जाना दं पुरा लामाया माने थांलाय फैलाय खुनु बिदा अबस्थाया बया आरो दायो लामाया एप्रुभ जाना फैदोंमोन एप्रुभ जाना फैदोंबाबो माने खामानिखौ मावाखै मेम्बार माखा दा मेम्बाराथ' जोंनि सावरागुरि सिटनिनो बे गावसोरनि सावरागुरि सिटनि जाना जोंनि सावरागुरि सिटनि जानानै बिसोरो खामानिखौ मावबावाखै खामानिया बुस्थुआ दिले जाना थांदों होनना बुंदों आरो बिसोरो आरो प्रत्येक बोसोराव इ लामाखौथ' जोंथ' निजेनो फैसा गारनानै माने फैसा खाङै खाङै गामिनि रायजोनो ओंखारना खोबाय थायो बोसोराव दिनै बिपिएफ सरकारा 14-15-16 बोसोर सरकार सलायबाय मा खामानि मावखो दिनैसो एख' खामानि जाफुङाखै बेखायनोथ' जों दा जेरैखि जाया जों इउपिपिएलनोनो भटखौ होनांगौ दा इउपिपिएलनो भट होनानै जोङो देरहासार होनांगौ दा जों जेरैखि जाया इ लामाखौ जाय सरकार सलायगोन जाहाथे जोंनि खामानिखौ जाफुंसार होनो हायो बेनि थाखाय जों गासिबो माने एकजुट जानांगोन आरो बेनि थाखाय बा बे लामाखौ माने खामानि मावनायाव थांलाय फैलाय जानायाव स्कुलफोर थांलाय फैलाय जानाय बहुत खस्थ' जाबाय दं गथ'फोरा थांलाय फैलाय जानो बेयाव नुनायाव गामिया एसे फिसा जानो हागौ खिन्थु गोबां सात्र'फोर दं आरो थांलाय फैलाय बिराद खस्थ' जाबाय दं इउपिपिएलनो मानि थाखाय भट होनांगौ होननानै बुंगोन नोंथांमोना मानि थाखाय इउपिपिएल माने मानि थाखाय भट होनांगौ माने जों इउपिपिएलखौ ओरैबायसा फेसबुकाव नुदों जेरावबो नुदों आरो एबार गोख्रों जागोन बिसोरनि सरकार सलायनाया मोजां जागोन होननानै जों आसा खालामदों बेनि थाखाय जों गासैबो इउपिपिएलनो भट होनो थाखाय जोंनि सावरागुरिनि माखा जुगदान दं आरो माने गासिबो एकजुट दं। आच्छा नोंथांमोना होमबा गोदान सरकार सोलायनायखौ लुगैदों? गोदान सरकार सोलायनायखौ लुगैदों जोंनो डेभेलपखौ लुगैदों माने जोंनो खुन्दुं माबानि कम्बल खुन्दुंनि राजनिति खालामना लाब गैया जोंनो माने उननि मोजांखौसो जों नांगौ। नोंथांमोना बे लामाखौ बेसेबां लाखनि फैदों होननानै मिथिदों नामा? बे लामायाथ' 30 लाखनि होननानै जों खोनानो मोन्दों नाथाय खामानिया जायाखै माबा एप्रुभ जाना फैदोंमोन ओमफ्राय एप्रुभ जादोंबा माने डिलेट जालांदों होननानै मेम्बारनि खुगानिफ्राय जों खोनानो मोन्दों बे खामानिखौ मावदिया आरो बिसोरो बिपिएफनिनो मानसि माखा जोंनि हावरागुरि सिटनिनो थारमाने ओरैबायदिहाय थारमाने जोङो लामा आलिफोर दिनै जोङो नुनो मोन्दोंमोन थारमाने जों सलायबाय थानाय लामा जोङो जिखिनि मावनांगौ हाबाफारिफोरखौ किसुमान जोंनि मेम्बार दङ जोंनि गामियावनो जों थारमाने बिथांमोनखौ बुङो बिथांमोनाबो थारमाने बिदिखौ मावनो हाया जोङो निजिनि फैसा थाखा खरस खालामनानैसो जोङो दिनै इदि मावनाय जादों गतिके जोङो मा आसुनि लानाय गाहाम माबायदि मावब्ला गाहाम माबायदि थांब्ला गाहाम जों इफोरखौ सानो जोङो दिनै बेमार खामार जागोन बा माबा मोनसे जागोन अब्ला जोङो गारि गंसे फैनो हाया गारि माबानो हायाब्ला अब्ला जोङो बेमारि खामारिखौ जों बोरै लांगोन? आच्छा नोंथांमोननि बे लामायादि जोबोद लेथ्रा बेवहाय नोंथाङा बिपिएफ गभर्नमेन्टआदि 15 बोसोर सालायलांबाय बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन हाग्रामा मुभिनि सायाव? अब्लाथ' आंनि फालिबोथ' बयाखौ ओंखारदों आङो गतिके जोङो 15 बोसोर 17 बोसोर माबा मोनसे सलायलांबाय जेनेबा बिनि थाखाय बिनि सायाव बिथांमोना थारमाने जोंनि गामिनिनो मेम्बार दङ माबा दङ बिथांमोनाबो जुदि नायफिनाब्ला अब्ला जों मा खालामनो